बोसोरनि जोंनि एसएससि एग्जामाव थामहिनबा मेट्रिक आनजादाव मोजां मार्क्स एबा जोङो नाम्बार लानानै जा उथ्रिसारनो हानाय बे फरायसुला एबा फरायसुलिखौ जोङो फरायनो लानायजों लोगोसे बेवहाय हायार सेकेन्डारि बे हायार सेकेन्डारि आलासि महरै जोंहा लिंना लाबोदों बे आलासि फैनो हादों जोबोद जोंहा रंजाथावनि खोथा एबा जोङो दुगानांगोन जोंहा बे आलासि बिथाङाबो दिनै बे जोंनि रायजोनि मावफुं आफादनि खावलायनायाव नुजाथिफैनो हादों आरो बेजों जोंहा जिखिनि आनजादाव देरहानाय दा फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जों मान बावनायनि हाबाफारिखौ जोङो लादों आरो बे लानाय बेलायावबो बिसोरो बेवहाय मुखुब जानानै सौहैनो हादों जोंहा जा आलासि बिथां जोंसिं बरगयारि जायखौ जोङो कमेडि एबा जोङो फेस्ला फावगिरि महरै बेवहाय रावबो सिनायनो हायै निस्सय गैया आरो बेवहाय जोंहा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि कमलेश्वर बसुमतारी बेवहाय जोंनि हांख्रायनायाव नुजाथिफैदों जायखिया जों बेखौ लानानै दिनैहाय जोंनि जा गासै हाबाफारि बेखौ जाफुंसार होनो जोङो आवगायलांनोसै गिबियावनो जोंनि जिखिनि हाबा दिनैहाय आलासि जोंहा लेंहरनाय जि सम जोंहा द्लामनो थांबाय ओंखायनो बारा बुंसावनानै आं समखौ थाजिम खालामनो नाजायासै जोङो आलासिखौ जोङो सिनायथि होग्रोनोसै आरो सिनायथि होनायजोंनो लोगोसे फंनैसो आलासि बिथाङा जोंनो एसेब्लाबो जोंनि जा फरायनायनि बेलायाव सांग्रांथि बेखौ जानांगौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायलांगोन आरो बे फोरमायनायखौ गासै फरायसुलि आरो गार्जेन बिमा बिफाफोरा मोजाङै खोनासंनानै गावनि गथ'खौ मोजां सोलोंथाइ होनायाव माबायदिहाय बिबान लानांगौ बेखौ जाहाथे फोरोंलाङो दा जोंहा हाबाफारि लेखा जोंहा आलासि सिनायथि दं दा गिबियावनो जोङो जोंनि गाहाय आलासि जोंनो फैलासो जे बरगयारि सारखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय बिथाङानो फैला जे बरगयारि जोंनि दिनैनि गाहाय आलासि नैथियाव दं जोंहा बिखौबो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय लोगोसे सारखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय जों गुरै खावलायहरनाय जाबाय दा थामथियाव दं जोंनि गामिनिनो आलासि महरै लेंहरनानै लाबोजानाय उमाकान्त रामसियारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय लोगोसे उमाकान्त रामसियारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय जों गुरै खावलायहरनाय जाबाय दा ब्रैथियाव दं जोंनिनो गामिनि आलासि महरै लेंहरजानाय गगल गसारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय जों गुरै खावलायहरनाय जाबाय बिथां गगल गसारिखौबो जोङो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय दा बाक्सायाव दङ जोंनिनो गामिनिनो गाहाय आलासि महरै लेंहरजानाय महादेव रामसियारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय जों गुरै खावलायहरनाय जाबाय बिथां महादेव रामसियारिखौबो गावनि सिनायथिखौ होनो गुरै खावलायहरनाय जाबाय दा दथियाव दं जोंनि गामिनिनो आलासि महरै लेंहरजानाय रजत बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय जों गुरै खावलायनाय जाबाय बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय जों गुरै खावलायनाय जाबाय दा हाबाफारि लेखा ब्रैथियाव दं जोंहा HSLC आरो HS आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय दा जों HSLC आनजादाव उथ्रिनाय फरायसाफोरखौ जों गिबियावनो मान बावग्रोगोन दा गिबियावनो दं जोंहा
HSLC आनजादाव उथ्रिसारनाय दिसारा मेदामसियारि बिथाङा 79 जौखोन्दो लानानै HSLC आनजादाव उथ्रिसारदों। बिथांखौबो जोङो मोनसे मान बिलाइजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय जों गुरै खावलायनाय जाबाय। दिसारा मेदामसियारि बिथाङा एबसेन्ट मोनफैथ'वाखै। दा नैथियाव दं HSLC आनजादाव उथ्रिसारनाय तनुमनि बसुमतारी बिथाङाबो HSLC आनजादाव 49 जौखोन्दो लानानै उथ्रिसारदों। बिथांखौबो गांसे आर'नाइजों लोगोसे मान बान्थाखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। आर'नाइखौ जोंनि गाहाय आलासि बिथां कैलाश बरगयारी सारा मान बावनाय जाबाय। दा HSLC आनजादाव उथ्रिसारनाय जोंनि गामिनिनो रिमा बसुमतारी बिथांखौबो जोङो जोंनिनो गाहाय आलासि बि खैरोम बेगम सारनि आखाइनिफ्राय मान बावथायखौ लांनो थाखाय जोङो गुरै खावलायनाय जाबाय। दा दं जोंहा HS आनजादाव उथ्रिसारनाय बिथांमोनखौबो मान बावनाय। दा जोंहा गिबियाव HS आनजादाव 64 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय बिथां कबिता बसुमतारीखौबो जोङो गावनि मान बान्थाखौ लानो थाखाय गुरै खालामबाय। मान बान्थाखौ होगोन जोंनिनो गाहाय आलासि बिथां कैलाश बरगयारी सारनिफ्राय जोङो लांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। दा दं जोंहा HS आनजादाव 59 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय अनिता बसुमतारी। बे अनिता बसुमतारीखौबो जोङो जोंनिनो गामिनिनो आलासि महरै लिंहरजानाय महादेव दानसियारि बिथांनिफ्राय जोङो मान बान्थाखौ लानो थाखाय जों गुरै खावलायनाय जाबाय। दा जोंहा गामिनि गेजेरावनो HSLC आनजादाव गासैखौबो नम्बर लानो हानाय उथ्रिसारनो हानाय फरायसुलि बिथां दिसारा मेदामसियारि बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों लोगोसे मान बावथाजों मान बावनो नागिरदों। बिथाङा मान बावथायखौ जोंनिनो गाहाय आलासि जोंसां ब्रह्म सारनिफ्राय लाफैनांगौ। साहा बरकुसियाजार गामि जौगा आफादनि बानजायनायाव बे खुंनो लानाय गामियारि सांग्रांथि मेल लोगोसे थांनाय मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय नैबे हाबाफारियाव बाहागो लानो हाफानाय आदा बिथां बि खैरोम बेगम लोगोसेनो बे गामिनि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोन गासै रायजो राजा आरो फरायसा लोगो नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। एसे सिगाङाव जों फरायसाफोरखौ बरायबाय। आं बेवहाय नोजोर होदों सासेबो हौवासा गथ'फोरखौ नुवाखै। थारमाने नोंथांमोननि गामिनिफ्राय देग्लाय बोसोराव रावबो हौवासा मानसिया मेट्रिक पास जायाखै नङा होमबा?
मेट्रिक लिरग्रायानो गैया फिसा हिन्जाव गोजा जोनोम होदों नामा बिमाफ्रा जियानो जा जौगानाया माखौ बुंदों जेब्लानाखि जोंनि फिसाफ्रा नैबे गथ'फ्रा देरनानै साफा साफा लेखा गोरों क्वालिटी एजुकेशनखौ लानो हागोन मोननो हागोन अब्लासो जोङो बेखौ जौगानाय होननानै बुङो जोंनि नैबे फिसाफ्रा गाबोननि दिनाव साफा साफा BA पास MA पास MSc पास ना साफा साफा डक्टर साफा साफा इन्जिनियार साफा साफा ACS IAS IPS अफिसार जानो हायोब्ला साफा साफा दैदेनगिरि जानो हायोब्ला साफा साफा बिजनेसमेन जानो हायोब्लासो जोङो मा होननानै बुंगोन जोंनि जायगाखौ जोङो जौगाबाय होननानै बुंगोन नङाबा जों बेखौ मालाबाबो जौगाबाय डेभेलप जाबाय होननानै बुंनाय नङा दा ओंखायनो जोंनि नोजोरा मा जानांगोन जोंनि फिसाफोरखौ जोङो दा क्वालिटी एजुकेशन होनांगोन मोजां सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो होनो नाजानो नांगोन दा आं जे आंनि जायगानि खोथा बुंदों नैबे आदामोना गोदो सम थानाय समाव गिदिंहैदोंमोन गामिदारा लन्थिबारि बेदबारि थाइजौगुरि होननाय खोनाबायदों खोमा आंनि सासे लोगो दंमोन गामिनि बिरफुं मोसाहारि होननाय गामि बियो बोसोरसे लावखार थादों लेखा फरायनो होननानै लावखार थादों लेखा फरायला होननानै लावखार थायाखै बोसोरसे लावखार थानायनि जि एसे एनै माइ मोनबाय बे माइखौ फाननानै बियो गाननाय जोमनाय लेखा फुनि बायनानै फिट स्कुलाव फरायदों खलमबो बायनो हायामोन बिसोरो बिमा बिफाफ्राथ' मा बुङोमोन बेबायदि माने खलम नांगौ बहि नांगौ होनबा है गाइखेर दाबाबो साफ्राबो बहि खलम जोंहा मा जादों होननानै बुंनो बिमा बिफाया ओरैबायदि अबस्था बिसोरो मा खालामो औवा दालाइखौ दाननानै गुदुं गोनां औवा दालाइखौ दानस'नानै बेयावनो रिपिं सोनानै बेजोंनो लिरो बेबायदि जोंथ' बिसोरो खुनुदिन फरायनायखौ नागाराखै मानो नागाराखै फरायनायखौ बिसोरो साननो बायथ' जादों बिसोर साननो बायथ' जादोंमोन बिसोरो फिल खालामदोंमोन उपलब्धि खालामदोंमोन जे आंखौ माबा मोनसे जाथारगोन जायाबा मा जागोन आं माबा मोनसे जाया गोबाबा मा बुस्थु गोरिबा मा बुस्थु आंखाला मा बुस्थु बिसोर बेखौ थै रोदा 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 हमदांनो हादोंमोन ओंखायनो बै गथ'फ्रा साननो बायथ' जादोंमोन आं माबा मोनसे जाथारगोन माबा मोनसे जानांगोन माबा खालामनांगोन आं फरायथारनांगोन फरायनायाव खुनुदिन नागारनो हानाय नङा होननानै बिसोरो ओंखाम बोथिनै बोथिथाम राननानैबो लेखा फरायगोन आरो जोंनियाव मा मोनसे मोजां बेबस्था दङमोन बे कपिलाबारि फाराम दंमोन ना जोंनियाव बे कपिलाबारि फारामाव नै दा गरम बन्द जासिगोन ना बे गरम बन्द बे गथ'फ्रा खामला मावहैयोमोन मिथिबाय खोथिया रोगानायनि बेबायदि आरो बे गरम बन्द बेबायदि खामला मावनानै आरो बेजोंनो लेखा फुनि बायनानै आरो फरायो बिसोर साननो बायथ' जादों माबा मोनसे आङो जाथारनांगोन आरो माबा मोनसे जाथारनांगोनबा लेखा फरायनांगोन आरो दिनै बे गथ'फ्रा जायफ्रा बोथिनै बोथिथाम ओंखाम रानजानाय बे गथ'फ्रा दिनै साफा साफा मास्टार साफा साफा प्रफेसार साफा साफा पुलिस अफिसार जाबाय MA पास BA पास जानानै MSc पास जानानै दा बेबायदि दा ओंखायनो आं बुंनो नागिरनाया नैबेसो दा जोंनि फिसाफ्रा साननो हादोंना हायाखै आं माबा मोनसे जाथारनांगोन जिउआव आं माबा मोनसे जाथारनांगोन आरो माबा मोनसे जानांगोनबा लेखा फरायनांगोन आरो बे लेखा फरायनायाबो जानला मोनला नङा मोजां रिजाल्ट खालामथारनांगोन बे खोथाखौ दा जोंनि गथ'फ्रा नोंथांमोननि बे गथ'फ्रा साननो हादों ना हायाखै दा साननायनि जोङो मोनसे खाबु होना होआखै प्लेटफर्म होना होआखै खिन्थु जोङो नुबाय नोंथांमोननि गथ'फ्राव नङा दिनैनि दिनाव मा नुबाय जोङो जोंनि गथ'फ्रा बे खोथाखौ साननोनि सम मोना आरो सम मोनैनि खारन दं गथ'फोरनो जोङो साननायनि खाबुखौनो होआखै
ओंखायनो मा नुबाय जोङो खामला हाजिरा मावनानै जाग्रानि फिसाया मा खालामो दानिया बिमाफोरनाव बाइक बियो बिमाफोरनाव बाइक बियो जोंनि गामियाव दङ सासे खेबथामसो जाबाय आंजों रायलायनाया आङो रायलायनानै हरदों बिमाखौ बिफायानो जमा खालामो थारमाने बिफाया सानफा थोलो बिमाखौ बिफाबो बिमाया साहा दखानाव साहा रानो बेथ' 100-150 मोनो बेसेबां माने साहा रानो बिफाया खामला हाजिरा मावो बिनि फिसाया दा 2.5 लाख थाखानि बाइक थारमाने बे गथ'आ साननानैनो मोनाखै जे गावजे गोरिबनि फिसा गावनि बिमाखौ खामला हाजिरासो मावो बेखौ साननोनो हायाखै साननायनि बे प्रग्राम गैयाबा बे मोनसे एग्जाम्पल बे मोनसे जेरैबो दा जोंनि फिसाफ्रा बेबायदि मानो खारन जोंनो दा जोंनि गथ'फोरखौ नांनायनि बारा आरो गथ'फ्राबो जोंना सासे-सासेल'सो नङा होमबा खोब बाराबा सानैमोन आरो बेनि सासे-सानै आरो नङा होमबा दा सासे-सानैबा जोंना गथ'फोरखौ अननाया बारा जाबाय ओंखायनो जोङो मा उन्दैनिफ्रायनो जा बियो बेखौनो होयो आरो जा बियो बेखौनो होयो नांनायनिबो होयो नाङिनिबो होयो नंगौनिबो होयो नङैनिबो होयो दा बेबायदि नांगौबानो मोननायखायनो बिबानो मोननायखायनो जोंनि गथ'फ्रा जे आंखाल जे माबा मोनसे जायो अभाब होननाय जे माबा मोनसे दं बेखौ बुजिनानै मोनला नंगौना आरो ओंखायनो मा उन्दैनिफ्राय चकलेट बिदै दोननायनिफ्राय बिबानो मोनबाय नालाय देरनायनि उनावहाय बिसोरनो गोनांथिया मा जायो दिनैनि जुगाव मेट्रिक पास जाबाय आंनि बाइक बिमाया बायना होनो हाया फिसा बायना होनो हाया दा ओंखायनो आं बुंनो नागिरनाया जोंनि गथ'फोरखौ नांगौबानो बिबानो बांद्राय होनाय आरो बांद्राय अननाया गाज्रि खालामदों दा ओंखायनो जों गथ'फोरखौ साननायनि मोनसे खाबु होनांगौ आंबो माबा मोनसे जाथारनांगोन माबा जानाय नङा होननाय बे बुस्थु साननो हानाय माबाबा जोंनि फिसाफोरनो जों होनांगौ जायखिजाया आं दहायनो बांद्राय गोलाव बाथ्रा खालामो दा जोंनि फिसाफोर नैबे थानाय नैबे गथ' माखासेया दे बे सोरनि फिसा सोरनि मा बेखौ मिथिया खिन्थु साफ्रोमबो नैबे बिमानि फिसाफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानानै गोग्गा सक्तिया गेलेनांगोन बिसोरो डक्टर जानो हायो इन्जिनियार जानो हायो एसीएस आईएएस आईपीएस अफिसार जानो हायो जि जानो गोसो बेखौनो जानो हायो बे थेला मावग्रानि फिसायानो जाथों थेला मावग्रानि फिसायानो जाथों खामला मावग्रानि फिसायानो जाथों सोरबा गोरिब दुखिया जाम्बा जाम्बि फिसायानो जाथों बिसोर जि जानो गोसो बेखौनो जानो हायो बे टेलेन्ट बे सक्तिया बिसोरनाव दङ दानिया बिसोरनि बे टेलेन्टखौ बे पावारखौ जोङो बायजोआव दिहुनना लाबोनांगोन ना जों बायजोआव दिहुनना लाबोनांगोन बिसोरनि बे टेलेन्ट बे पावारखौ दा बायजोआव बोरै ओंखारबोगोन बे टेलेन्टआ बे पावार बिसोरनिफ्राय दाथ' जोङो जोंनि गोबां गथ'फोरखौ जे जोङो सोङो जोंनि बांसिन बर' गथ'फ्रा सोङोब्ला जे नोङो फरायनानै मा जानो नागिरदों गोनो गोथो जायो बांसिनानो गोनो गोथो जायो आं मा जानो नागिरदों दा नुयो गाव मा जानो नागिरदों गावनो मिथिया मोनसेया जाबाय मा बेहा थांखि गैया जेबो थांखि गैया दानिया फरायनानै नों मा जानो नागिरदों बेखौनो मिथियाब्ला नों मानो फरायो नोङो मानो गोसो होना फरायो नङा होमबा दा जोंनि गथ'फ्रा बेबायदि सेल्फ कनफिडेन्स गैया थांखि गैया आरो मानो गैया खारन जोंनिया बिमा बिफानिफ्राय मिथिदों मिथिगोना जोंनि बिमा बिफाफ्रा बैसोर गथ'नि बिमा बिफाफ्रा खुनुदिन बुंफेरा आफा नोङो डक्टर जानांगोन फिसा नोङो इन्जिनियार जानांगोन फिसा नोङो ओरै थोरै जानांगोन आं दं खुनुदिन बुंफेरा
बिनि सोलाय मा बुङो बिमाफ्रा मा बुङो बिफाफ्रा मा बुङो बिनि सोलाय नोंलाय जाम्बानि फिसालाय बहा डक्टर इन्जिनियार जानो नोंलाय गोरिबनि फिसालाय बहा डक्टर इन्जिनियार जानो हानो नङा होमबा दा गतिके देरसानदि स्कुलाव थांनाय बेले खालाम गथ'खौ देरसानदि स्कुलाव थांनाय बेले खालाम साननाया बेबायदि दा बेबायदिबा बे गथ'आ मानो डक्टर जानो मानो इन्जिनियार जानो दा बेखायनो आं बुंनो नागिरदों मा बेबायदिनो साफ्रोमबो बिमानि फिसाफ्रा साफा साफा गेदेर मानसि जानो हायो आरो बिनि थाखाय गिबियावनो बिमा बिफानाव जों टारगेटआ थागोन थांखि आरो सेल्फ कनफिडेन्स आत्मविश्वास गावनि सायाव फोथायनाय आंनि फिसाखौ आं रैखाथि खालामगोन आंनि फिसाया रैखाथि जानो हायो बे थांखिखौ बिमा बिफाया लाग्रोनांगोन बिनि उनावहाय गावनि फिसाखौ बुंनांगोन नोङो रैखाथि जानांगोन फिसा नङा होमबा जेब्लानाखि बिसोरो थांखि लादों आं रैखाथि जानो नागिरदों आं रैखाथि जानांगोन होननाय थांखिखौ जेब्ला बिसोर लानो हागोन अब्ला बे गथ'फ्रा मोजां गोसो होनानै लेखा फरायो आरो जुदि गोसो होनानै लेखा फरायोब्लानो आं बुंनो नागिरदों मा बिसोरनिफ्राय गेलेना बायदि थांखिखौ जुदि गोरा लाबायब्ला आं रैखाथि जानोसै नङा होमबा नाथाय जेबो थांखियानो गैयाब्ला बिसोर मानो फरायो मानो गोसो होनानै फरायो दा बेबायदि